हेलो फ्रेंड्स बरायबाय चैनल अफ इन कनसेप्टआव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो लोगोसे गाबोन गुड निउज बेनो जाबाय एडिआरइ ग्रेड 4 फाइनाल रिजाल्ट मोनसिगोन दा बेखायनो गोबां जोंनि बर' लाइमोनफोरा बिटिसि निफ्राय बा आसामनिफ्राय साख्रि मोननो थांगासिनो दङ दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोननि रिजाल्टआ गाबोननि फैयो आरो दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव दा मोनसे लेटेस्ट आपडेट सफैदों दा हाग्रामा बिथाङा बुंदों मिडियानि गेजेराव जे VCDC सेक्रेटारि आरो लोगोसे फरेस्टनि साख्रिखौ केन्सेल खालामगोन दा सोरखौ खालामगोन बोरै खालामगोन बिनि सायाव डिटेल्सआ दङ नोंथांमोना मोनगोन प्लास CSB आ केन्सेल एबा डिजल्भ जाबाय नामा बिनि सायावबो डिटेल्सखौ लाबोदों जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थायो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिन्थियो आरो लोगोसे फार्स्टआवनो बेखौ बुंगोन जे नोंथांमोना डिमटिभेट दाजा गोबां सलुसन दङ आरो लोगोसे जेनाखि पेन्डिं थानाय बेबो जागोन समजों लोगोसे आं बुंखादोंमोन जे जेब्ला इएमफोर दागोन बा बडि जागोन अब्ला बिथांमोना लासै लासैनो फ्रेस मिट होगोन होननानै दा दिनै होजेनबाय साख्रिनि सायाव जों बेखौ दा एसे नायग्रोनो दायो जों फैबाय CSB पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो अफिसियेलि बेयाव दासिम नटिसआ फैयाखै पेन्डिंआनो जा एबा CSB आ डिजल्भ जाबायबा बे जिखुनु जाया अफिसियेल नटिसआ दासिम फैयाखै आरो नाथाय मोनसे बाथ्रा बिथां हाग्रामाया मिडिया बुंदों जे CSB खौहाय डिजल्भ खालामबाय होननानै दा बेखौ ससे भिडिअ क्लिप नोंथांमोना नायबानो जाबाय आरो मोनसे बाथ्रा गोबां सर्सआव मोननाय बादिबा CSB आ थाबाय थागोन जेबो नङा मात्र बडिया चेन्ज जायो अके स' मात्र बडिया चेन्ज जायो माखासे मेम्बारफ्रा चेन्ज जागोन बाट चेयारमेना थानोबो हागौ बिनि सायाव अफिसियेल नटिस मोनथ'वाखै जेब्लानो अफिसियेल नटिसआ फैमारो अब्लासो गासैबो रोखा जागोन आरो दा ओरैनोथ' खुगाया बुंदों जे CSB खौ डिजल्भ खालामबाय होननानै मिडियानि गेजेराव अब्लाबो CSB आ थाखायो नालाय गाव गावबागाव मोनसे टार्म्स थायो दा बिनि गेजेराव माखासे मेम्बारा चेन्ज जानो हागौ एबा जागोन आरो लोगोसे चेयारमेना थानोबो हागौ बिनि सायाव जेब्लानो रोखा जामारो नोंथांमोना चेनेल अफ इन कनसे आपडेटखौ मोनगोन आरो अके नाथाय मोनसे बाथ्रा थार्ड ग्रेड जा आरो ग्रेड 4 जा BTC आव 100% बियो प्रसेसा जागोन मानो होनोबा बेखौ होखानांगौ आरो बे पस्टआ दंखायो अलरेडि दा बेखायनो बे साख्रि जागोन डिमटिभेट दाजा नोंथांमोना मोजाङै फरायबाय था नेक्स्ट लेभेलाव साख्रिखौ लानो हागोन आरो नाथाय बे प्रसेसा माला जागोन बिनि सायाव लासै लासै बिथांमोना फ्रेस मिट होबाय थागोन दा गुबै बाथ्रा जाबाय VCDC नि सायाव बांसिन बाथ्रा ओंखारदों आरो लोगोसे फरेस्टनि सायाव बाथ्रा ओंखारदों दा बेखौ ससे भिडिअ क्लिप नायग्रोदो अब्ला नोंथांमोना बांसिन क्लियार जागोन आरो आं जोबनायथिं नोंथांमोना मोजां डिफिनेसनखौ होगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना बेखौ भिडिअखौ नायग्रोयो फरेस्टर जिखिनि इन्टारभिउ दिप्लाय ग्रेड 1 ग्रेड 2 চাকৰি দিছিল হেতু লিগেল ইলিগেল হেতু আমি আজি আলোচনা হৈছে হেতু চাব দিছে যদি ইলিগেল হয় হেতু কেনসেল হ'ব যদি লিগেল হয় পাই যাব আৰু আমি জানাত VCDC সেক্রেটারি হিসাবে যেটো নিযুক্তি দিছিলে হেতুটো আমি জানাত ইলিগেল যেন হক আমি আইনগতভাৱে আমাৰ ল অফিসার আছে ইহতক চাব দিছো আৰু সেকেন্ডলি আমি CSB তো আমি ডিজলভ কৰিলো আগৰ CSB সেন্ট্রাল সিলেকশন বোর্ড হিতো আমি ডিজলভ কৰিলো ইয়াৰ পিছত আমি ডিসিশন লৈছে আমি আগত প্ৰচাৰ কৰা নিছে दायो नोंथांमोना गावनि खुगानिफ्राय खोनाबाय बिथाङा बुंदों जे दानि हमना ला रिसेन्टलि साख्रि मोननाय BTC सेक्रेटारि हमना ला अके बेवहाय गोबां पस्ट दंमोन 420 नामा दङमोन आरो लोगोसे फरेस्टआ 416 दंमोन ग्रेड 1 आरो लोगोसे फरेस्ट गार्ड दा बेवहायसो बुंदों आरो माने जेनुइनफ्रा मोनगोन जेबो गिनांगौ गैया आरो लोगोसे इलिगेल जुदि फोरमान होनो हामारोबा माने ल'आसो बेखौ इनभेस्टिगेसन खालामगोन नालाय जुदि डिसमिस खालामगोन आरो जुदि हमना ला इलिगेलाव लादोंबा बे बाथ्राखौसो बुंदों नाथाय मोनसे मोजां बाथ्रा बेबो जे माने इलिगेलाव जायफ्रानाखि हमजायो बिथांमोना डिसमिस जाबाय आरो लोगोसे मोजां बाथ्रा बेनो जे माने जेनाखि मेरिट बेसिसआव गाखोना दंमारोमोन 90 प्लास मोननाय बा 99 मोननाय थ' बिथांमोना माने साख्रिखौ मोनगोन आरो दा बेनो समाजआ मोनथिसिगोन दाथ' जास्ट माने मिडिया सोंनाय लोगो लोगोसो बुंदों नालाय अफिसियेल लेटारथ' बिदि नुनो मोनाखै CSB आ डिजल्भ जाबाय होननानै बा माने साख्रिनि खोथाखौबो आरो दा जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो नोंथांमोना मोनबाय थासिगोन नाथाय मोनसे मोजां बाथ्रा बेबो माने ग्रेड 3 ग्रेड 4 आ टेटआ प्रसेसा जानो फैगासिनो एसे टाइम लागोन जेब्ला बिथांमोना फ्रेस मिट होगोन नोंथांमोना मोनथिबावगोन आरो दा बेनो डिमटिभेट दाजा जेनेखि नेक्स्ट आपकामिं पस्ट फैगासिनो बेनो जाबाय नोंथांमोननि गोदान साख्रि आसाम स्टेटआव बावहाय ट्राइ खालामनो हागोन जेनेखि थांनाय बाराव थालांदोंमोन नोंथांमोना माने ट्राइ खालामनो हागोन आरो नभेम्बर मान्थआव दा बेनो नेक्स्ट आपडेट फैयोबा बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव नोंथांमोना मोनफिनसिगोन